ना बे फाइनाल जाखांबाय फाइनाल जाबाय बे अलरेडी मोननै हादोरनि गेजेराव सावरायनानै बे फाइनाल जाबाय उदालगुरियावहाय बीजेपीआ गेलेसिगोन क'क्राझाराव UPPL गेलेसिगोन बे फाइनाल मोननै एमएलए समस्तियाव सासे मन्थ्रि जोंनो हरदों बिथांमोना बे गेपखौ फिलआप खालामगोन गतिके बाव खुनु कनफिउजन गैला खुनु जेबो गैला क'क्राझार समस्तियावहाय NDA नि केन्डिडेट जानानै UPPL नि केन्डिडेटआ गेलेगोन नाटक BPF नि वार्कारानो BPF आव हाबगासिनो दं बिथांमोना नाटक खालामगासिनो दं आरो BPF नि वार्कारानो BPF नाव हाबगासिनो दं साफा सानै BPF दोलोनिफ्राय BJP आव थांनाय साफा सानै वार्कारफोरखौ बिथांमोना फुस्लायनानै रां रुफानि लब होनानै धमकी होनानै लाबोफिनदों होननाय आं खोनादों BJP नि वार्कारफोरखौ बिथांमोना लांगासिनो दं आं बुंगासिनो बिथांमोना BJP नि कर्मीफोरखौ बेबायदि जबरदस्ति सोनायखौ बन्द खालामनांगौ नङाबा बिथांमोननो जोङो स्टेट गभर्नमेन्टनि जे बेनिफिट बेखौ होनाय जानाय नंला गाबोन जुदि आंखौ हानजाया बुङोबा दोलोआ होनोबा जे नोंथाङा MP गेलेनांगौ होननानै आं सासे दावहारु बायदि बारसोमगोन जे BPF नि BTC सरकार समाव 17 बोसोर BTC खौ बिथाङा सालायदों मोनसेबो गावसिनि फ्लेगशिप स्किम मोनसेबो गावसिनि मिशन बिथांमोना खालामनो हायाखै ना बे फाइनाल जाखांबाय फाइनाल जाबाय बे अलरेडी मोननै हादोरनि गेजेराव सावरायनानै बे फाइनाल जाबाय उदालगुरियावहाय बीजेपीआ गेलेसिगोन क'क्राझाराव UPPL गेलेसिगोन बे फाइनाल मोननै एमएलए समस्तियाव सासे मन्थ्रि जोंनो हरदों बिथांमोना बे गेपखौ फिलआप खालामगोन गतिके बाव खुनु कनफिउजन गैला खुनु जेबो गैला क'क्राझार समस्तियावहाय NDA नि केन्डिडेट जानानै UPPL नि केन्डिडेटआ गेलेगोन नाटक BPF नि वार्कारानो BPF आव हाबगासिनो दं बिथांमोना नाटक खालामगासिनो दं आरो BPF नि वार्कारानो BPF नाव हाबगासिनो दं साफा सानै BPF दोलोनिफ्राय BJP आव थांनाय साफा सानै वार्कारफोरखौ बिथांमोना फुस्लायनानै रां रुफानि लब होनानै धमकी होनानै लाबोफिनदों होननाय आं खोनादों BJP नि वार्कारफोरखौ बिथांमोना लांगासिनो दं आं बुंगासिनो बिथांमोना BJP नि कर्मीफोरखौ बेबायदि जबरदस्ति सोनायखौ बन्द खालामनांगौ नङाबा बिथांमोननो जोङो स्टेट गभर्नमेन्टनि जे बेनिफिट बेखौ होनाय जानाय नंला गाबोन जुदि आंखौ हानजाया बुङोबा दोलोआ होनोबा जे नोंथाङा MP गेलेनांगौ होननानै आं सासे दावहारु बायदि बारसोमगोन जे BPF नि BTC सरकार समाव 17 बोसोर BTC खौ बिथाङा सालायदों मोनसेबो गावसिनि फ्लेगशिप स्किम मोनसेबो गावसिनि मिशन बिथांमोना खालामनो हायाखै बिसायख'थिनि साखाफारा होननानै बुंनो हाया गोबां जायगायाव थारमाने बेबायदि डिमान्ड आं दाखालिनि मिडियायाव बुंदों जे जोंहा BPF हानजानिफ्राय मोनफ्रोमबो BTR नि जे समस्ति 40था समस्तियावहाय 1000निफ्रायबो बांसिन वार्कारफ्रा जइन जागोन BPF नि वार्कारफ्रा BPF नि सापर्टारफ्रा जोंनो लिडारफोरखौ नाङा जोंनो भटार आरो वार्कारफोरखौसो नांगौ जों लिडारफोरखौ सोनाय नङा जोङो साधारन जे भटारफोर दं वार्कारफोर दं बिसोरखौसो सोगोन दा नैबे 40था समस्तियाव जेरावबो जागोन जोङो समाय होनो हायाखै दा जेसेबां समस्ति जों जेरावबो जाजोबगोन आरो बेबायदि जालांबाय थायोबा BPF आ साफा जागोन रायजो राजाफोरखौ मा आसा होनायनि खोथा नङा जोंनि जे 2.5 बोसोरनि जे सरकार 2.5 बोसोरनि एसे बारा जाबाय बेयाव जे जोंनि खामानि बेखौ बयबो रायजो राजाफ्रा मोजां मोनदों दिनैहाय बयबो न' मोनदों न' गैयैफ्रा न' मोनदों सेल्फ हेल्प ग्रुपआ गावसिनि 75,000नि 25,000खौ मोनदों रेशन कार्ड जायफ्रा गैया रेशन कार्ड मोनदों दिनै अरुणोदय स्किम मोनदों साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जाय इलिजिबल बिथांमोना अरुणोदयनि 1250 रां मासे बिथांमोना मोनगासिनो दङ आरो दा जोंहा नै अनसाय बिथांखि मोनबाय बिथांमोना गियान सोरां मोनबाय गाबोनहाय 2 अक्ट'बराव जोंहा थें फाख्रि डिजिटेल मिशन लन्च जागोन बेबायदिनो BTR आव 15था जे स्किम बेखौ जोङो लन्च खालामनाय जाबाय जे BPF नि BTC सरकार समाव 17 बोसोर BTC खौ बिथाङा सालायदों मोनसेबो गावसिनि फ्लेगशिप स्किम मोनसेबो गावसिनि मिशन बिथांमोना खालामनो हायाखै ओंखायनो आं दाखालि बुंदोंमोन पाब्लिकलि जाय मानसिया BPF नि 17 बोसोर सरकार समनि मोनसे फ्लेगशिप स्किमनि बाथ्रा बुंनो हागोन बेनो 5,000 रां आं होगोन होननानै दिनैबो बे चेलेन्जआ दङ बिथांमोना बुंदों CIT बानायदों CIT आ सेन्ट्रेलि स्पन्सर्ड मोनसे स्किम बिथांमोना बुंदों बड'लेण्ड इउनिभार्सिटि बानायदों
बानायदों बड'लेण्ड इउनिभारसिटिया स्टेट गभर्नमेन्टनि फान्डजों बानायनाय बेबायदिनो इन्जिनियारिं कलेजआ स्टेटनि फान्डजों बानायनाय गावनि स्किम नङा बियो बिपिएफनि दिननि बिटिसि सरकारनि स्किम नङा बिपिएफनि दिनाव हाग्रामा महिलारि बिथाङा बानायनाय बा बिपिएफ सरकारा बानायनाय मोनसे स्किमनि नाम नोंथांमोना बुंनो हो नोंथांमोनाबो 5,000 रां मोनगोन जोंनि दोलोआव दिनैसिमबो सोर केन्डिडेट जागोन बेखौ सावरायनाय जायाखै थबे आं बेखौनो बुङो जे जोंनि हान्जानिफ्राय जेखि दायित्वखौनो होआ मानो आं जिहेतु सासे UPPLनि साधारन कर्मिमोन साधारन कर्मिनिफ्राय आं दिनै साधारन सम्पादक नङा होमबा साधारन कर्मिनिफ्राय साधारन सम्पादक जानायनि प्रग्रेसआबो बिराद गिदिर मोनसे प्रग्रेस बेखायनो गाबोन जुदि आंखौ हान्जाया बुङोबा दोलोआ होनोबा जे नोंथाङा MP गेलेनांगौ होननानै आं सासे दावहारु बायदि बारसोमगोन उकिल मुसारी जिंदाबाद उकिल मुसारी जिंदाबाद जिंदाबाद